आसामाव बीएसएफ रौनियाफोरनि सायाव गाग्लोबदों फिनजाथाय होनायाव सानै सुबुङा जोखोम जायो आरो बेनिनो 9 सुबुंफोरखौ सिनायथिनो हादों। सुलुंनि बादिब्ला दुथांफोरा आसामनि खोला सालमारा मानकासार जिल्लानि देवानेर लागा गामियाव बीएसएफनि रौनियाफोरखौ गाग्लोबदोंमोन। बे जाथायनि उनाव रौनियाफोरनि फिनजाथाय होनायाव बाङाइसिनाव 2 सुबुंफोरा जोखोम जायो। बे समनिफ्रायनो ओनसोलाव जेंनाया बांदों आरो रैखाथिखौ बांहोनाय जादों। बीएसएफआ बुङो दि बिसोरो ओनसोलाव सिखाव फालांगि होबथानो थाखाय अरायसम अपारेशन खालामगासिनो दंमोन। बे समावनो माखासे समाज बेरेखा दुथांफोरा रौनियाफोरखौ गाग्लोबदों। बीएसएफ गुवाहाटी फ्रन्टियारनि सुबुं फोनांजाब मावख'गिरिया बुङो दि रौनियाफोरा जोबोद सांग्रांथिजों गावखौ रैखाथि होनायाव फिन्नाय होदोंमोन। बिथाङा बुंदों दि जोंनि गोनांथिया बाङाइसिन खहाखौ रोखा खालामनायमोन। बे जाहोननि थाखायनो बीएसएफआ गुलि गावदोंमोन जेराव 2 दुथांफोरा जोखोम जादोंमोन। जोखोम जानायफोरखौ गोख्रै सावस्रि फाहामथाय होनाय जादोंमोन आरो बिसोरनि थासारिया दिदोमथियै दङ होननानै खौरां मोननाय जादों। बे गाग्लोबनायाव लोब्बा थानाय 8 सुबुंफोरखौ सिनायथिनो हाबाय। बीएसएफनि बादिब्ला बिसोर गासिबो रौनियाफोरखौ गाग्लोबनायनि फाव फान्दायनायाव लोब्बा दंमोन। बे जाथायनि उनाव ओनसोलाव रैखाथिखौ बांहोनाय जादों आरो बीएसएफनि पेट्रलिंखौ गोख्रोंसिन खालामनाय जादों। बीएसएफनि नेमखान्थि बायदियै बे गाग्लोबनायनि सोमोन्दै जायगायारि पुलिसनो मोनसे गिबि फोरमायथि रिपर्ट एबा एफआईआर थिसननाय जादों। पुलिसआ दायो बे आयदानि सायाव गोथौयै नायबिजिरगासिनो दङ। पुलिस मावख'गिरिफोरा बुंदों दि दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनाय जागोन आरो बिसोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानाय जागोन। बे जाथायनि उनाव खुंथायआ ओनसोलाव उफ्रा रैखाथि हानजा थिसनदोंमोन। पुलिस आरो बीएसएफनि हानजाफोरा बेखौ रोखा खालामनो थाखाय जयै खामानि मावगासिनो दं दि इयुनाव जाहाथे बेबादि जेबो सुखुथावै जाथाय जाया। खुंथायआ सुबुंफोरखौ गोजोन लाखिनो आरो जायखिजाया नंखाय रादाबफोराव गोसो होनो नाङा होनना खावलायदों। बीएसएफ आरो पुलिस खुंथायआ रोखा खालामदोंमोन दि सिखाव फालांगिनि बेरेखा अपारेशनफोरा सोलिबाय थागोन आरो रावखौबो आयेनखौ गावनि आखायाव लानो गनायथि होनाय जानाय नङा। बिथांमोना बेखौबो बुंथिदों दि बेफोरबादि गाग्लोबनायखौ होबथानो थाखाय इयुनाव गोख्रोंसिन राहा लानाय जागोन। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9707457550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।